एसे ओरै बोबोनांगौमोन। दा नै गावनि बार्थडेनि केकखौ सिफ्रुजोब्बाय सुनुआ। सोर बियो आयं? आहा नै। गाइखेर साहा लोंबोनानै। Happy birthday to you, happy birthday to you. Hello लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, दासान्दि मोजाङै दङ। ओमफ्राय जोंहा दिनै फिसाजोनि बार्थडे आरोना लोगोफोर। जों दिनै मामिया 2 बोसोर फुरा जाबाय आरोना। डिसेम्बरनि 4मोन नालाय, दायो 2 बोसोर फुरा जाबाय आरोना। ओमफ्राय बार्थडेखौथ' ओरैनो गिदिर खालामला, ओरैनो न'आवनो केक हानोसै होननानै, फुजाल' होनोसै होननानै बुंबाय आरोना लोगोफोर ओरैनो। ओमफ्राय केकबो बिफायाथ' हालासो होनदोंमोन। ओमफ्राय दा मबाइलफ्राव नुयै नुयै हेपि बार्थडे होननानै बुंबाय थायो नालाय, ओमफ्राय केकखौनो हानानै होनोसै होननानै बुंबाय आरो। ओमफ्राय नै एसे आं खामानि मावनो थाखाय एसे फुङावनो सिखारबायमोन आरोना। ओमफ्राय नै फिसाजोखौ आङो सिरि सिरि सिखारना फैदोंमोन। ओमफ्राय बिमाखौ नागिरबायबो आरोना लोगोफोर। एसे फिसाजो उन्दुनायावनो एसे थाबथां थिबथां खामानि मावनो होननानै बुंबाय आङो। फिसाजोआसो सिरि मोनबाय। ओमफ्राय दायो न'खौ सिबखांनानै लाबाय आं। दायो न'खौ फुनानै लानोसै आरोना लोगोफोर। फिसाजोखौ बानांबाय आरोना। बिमा सिखारबाथाय मारै खेल मोनोथाय मिथिया आरोना आं। एफा मोजां सिरि सिरि सिखारना फैबाय। ओमफ्राय बायहेरायावल' आङो दसे ओंखारलांदोंमोन, बेयावनो सिरि मोनबाय। ओमफ्राय नायलाय, दुमब्रांसो बाजोब्बाय गथ'आ। बिमाखौ मारैबा सिरि मोनथारो, गाव नागिरनायाव मोनाबाथाय गाबखायो आरोना। ओमफ्राय आं नै न' फुगासिनो आरोना लोगोफोर। दायो नायलांबाय थादो आरोना। ओमफ्राय नै आङो मामिखौ, आइमोनाबो सिखारबायमोन नालाय, आइमोना होथ'बाय आरोना। ओमफ्राय सिला आरि सिबखांनानै जि सुनोसैलाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो बारा भिडिअ लाबाय थानो हानाय नंला। ओमफ्राय सबाइ बिमाखौ बोखारजोब्बाय लोगोफोर। सिबगासिनो आं बेखौनो, दाखोरखौ नै दाखोर सिबगासिनो। मन्दिरखौबो सुनानै दोनखाजोब्बाय, दायो फुजा होनोसै आरोना। ओमफ्राय बेयावनो गारजोब्बाय, सिबगासिनो बेखौनो आङो। नै लांदां नुबाय दासो, एसेबाबो स्रां नुबायना। नै बोख्लायजोब्बाय, सिबगासिनो, दाखोर सिबबाय थादों आङो। र' सिबना लाग्रोनोसै। आं दायो ओमफ्राय मामिखौ थुखैनांगौ आरोना। दायो 11थासो जाबाय आरोना टाइमा। ओमफ्राय आं दायो मामिखौ थुखैखांबाथाय, बिफा फैबाथाय फुजानि जगार खामानि मावनोसै। दानो हमथारो नामा सोरबा? Yeah. Happy birthday. दायो हमगोन दे, दायो हमगोन। बार्थडेनि थफि, केकआलाय? बेलुनानो फाख्रा सिख्रा। केकखौ नायनो मोनथ'वाना। बेलुन सुनाय बिदिनो जाबाय। बेलुनानै सुखांगासिनो जोंहा, ओरैनो फिसा बानायलाबायनोसै, फिसा बानायनोसै नागिररा। थां, ओरैनो थां गथ'। थां, ओरैनो थांनो थां। उन्दुआ आङो। आयु, फिसा फिसा खालाराबो एखेलायबाव। मेथाइ मानो बेनिफ्राय? हाय, रोङा नोङो। सुगासिनो नै। ओमफ्राय माबा आफेलनो गेन्द्राया आफेल खालामला बायबाय नै। खुसेर आरिबो हाखांजोब्बाय आङो। नै भिडिअ लाबाय थायासै आरोना आङो हानायफोरखौ। दायो फुजा होनोसै दसे थानानै। नै ओमफ्राय आइमोना न' खाथियाव हाबा दं, बेयाव थांनो नागिरदों आरोना। आइ, आब' ओमफ्राय मामि गिदिर थांगोन आरोना। आं थांथ'ला, नै आइमोना थांनो ओंखारबाय। हाबायाव थांनो नागिरदों आइमोना हाबायाव। दा फैबासो हागोन आरोना केकखौ, हाबा जाहैग्रोनो नागिरदों। फिसा ओरैनो खालामसाबबाय नै जोंहा। नै ओमफ्राय जोंहा बिमा फिसा फुजा होनो नागिरदों आरोना। मा मा बिबाय थायो फुजा होनायानो, नायलाय फिथाइ सामथाइखौनो बिबाय थायो, दलदखौनो थाखाया लोगोफोर। नै बिबैजोंबो जा थांफानो गाबदोंमोन, ओमफ्राय फुजा होनायाव थानो मोननानैसो गाबखाबाय आरोना लोगोफोर। नायलाय, जा खुलुमफालायबाय अनाखानानो। गाय गाय मोरो मैदाया आथायाव दोनखो। रुथि नागोन गेन्द्राया, रुथि रुथि जागोन जोंहा दिनै। रुथि गेन्द्राया बानायगासिनो। ओमफ्राय आइमोना हाबायाव थांदों नालाय, नेनोसै आरोना। आंबो फुजा होखांबाय। ओमफ्राय आइमोन मन्दिरनिफ्राय फैबाथाय केक हानोसै। रोजा ना। रोजा। गुवारथार ना। गोजां बोथोराव आराम जासिगोन बनो। बिसना सादोर बोदोंमोन आङो, गान्दुबो मोननै फैफादों। नैबेबो गान्दु खफारा, नैबे गान्दु खफारा, नैबे बिसना सादोरा। मारै जाखो नोंहालाय? ओइ सिंग्रा जानानै जिहय दाखोर खालामजोब्बायलै न'खौ। हनै सोर बेयो? आयं केक फिसा हानोसै जानो मामिनि। आंथ' बैयावसो ओरै नङा, बैथिंसो। बिफानसो जाबाय। फैद फैद। थबसिया हफ हफ होनो। थबसि गाननांगौ, बाखि बादि जाया। थबसि लायथां। थबसिया बे लबारखौ। फै, आं हमबायबाय नामा सोरबा, फै। ए नोंसो हमनांगो, बार्थडे गालासो हमो। दे दे, हमना दसे नालाय। दे गान खनदो दे। दे दे। फैद' गान खनसै आइदि द' दे। ज' थाफैजोबद'। दे जेरै बोबोनांगौमोन। औ जासिगोन। औ दे। दे गान खनदो दे। दे। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, dear Monali, happy birthday to you. Happy birthday. Happy birthday, happy birthday. दे नोंहाबो जादो दे। आबै मोननो दौदो दे केकआ। जाबाय जाबाय दे। जाबाय। Happy birthday. दे दे खनबाव दे, हेपि बार्थडे। दे दे, हारसिं दे एबाराव। दे हेपि बार्थडे दे। दे होनदो दे दे। गाना खन बिमाया। दे हारसिं खन दे दे हारसिं थफियाखौ ओमफ्राय दे दे। वाव, दासो जादों दा। बरिया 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 बरिया। Happy. दौजाथ'। ब्रना गैला गारमा मोनिबा। दे आब'नो दौदो, आब'नोबो दे, आब'नोबो दौलाय। मालाय दौवो केक दौवो। दे दौदो दे। फुंनिफ्रायनो हेपि बार्थडे। दे मादैनोबो आयंनोबो दौदो दे। केकआनो जा क्रिम दं दे। क्रिमखौनो बाराद्राय। आयु जाला। क्रिमखौ जाया र', बैखौ हानो बे। क्रिम जाया। नै बेखौसो ओरै ओरै र' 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 नायदो। आयु। जाबाय जाबाय। फोथा फुनना होग्रोदोहाय बेखौ। बेलाय नै हेपि बार्थडे दे। गोसा गोसा। दे हेपि बार्थडे होननाय दौजाबाय। आयं दौबाय, दौबावलाय दौबावलाय, आं नुवाखै। जाबाय। जाबाय दे, हरदो लांसां हाहैनोसै जानोसै। जा माबा क्रिम दङ, केकआनो रोजाथार। थ' जानोसै केकखौ। अनो आब'आ दासो देलायखांदों आब'आ। लांदो हनै गेलेगोन बे। नै आथा फट' थिखोनो नो दे फै। बेखौलाय दोनहैदो। र' दे फैदो बाबा दे। उनाव दौसेनो केक दौनोनो बाबा, केक दौनोनो। हा सोनो हा। दां दांथारदोंहाय गावनि केकखौनो। दे आथानो दौदो दे आथानो। केकआनो गैया बोरो। खुगा सालायाव थुब्र हरबा गैलालै। गारमा मोनि। गारमा मोनहैलायबायलै दाना। दे फट' उथिनोसै दे। दे गसं दे, सानैबो फट' खेबनो दे। दे दे दे। नाहरनाय सोनो नाहरनाय। दे बाबाया नाहर दे। बेयाव नाहरनाय। फट' खेबदों फट'। दा नै गावनि बार्थडेनि केकखौ सिफ्रुजोब्बाय सुनुआ। जारलाखालै सथिबा सियारा लिरग्लिजोब्बाय। नै केक रानदों जा आब'आ गोथाव गोथावनो। नै गेन्द्राया बिथिं मा एवदोंथाय? माबा पापर पनिर बेलाय माथो पनिर। Olmadı. दांना हो, दांना हो, दांना हो। आं प्रसाद बानायनोसै दायो। नै बेहाय संख्रि एसे होनायसै। औ जायो। बेयो थाथ'नोसै औ। मोनबाय होनालाय नायनो आरो सिं साजोब्बाय आरो खम्बला माबाया लाब्रा एसे हानै गाइखेर साहा लोंबोनानै एकदमबारे दै दुब्रांनाय। ओइ बार्थडे गार्लनि जानाया रोंखाया। जेबो जायानो बेया, पनिरबो जाया, माबो जाया, गोदैबो मोनजाया, केकबो मोनजाया। सबाय माखौ सबाय माया हरदो बेखौ ए हरजाया, रानजोबनायसो। ए जानोसै जा। बार्थडेनि रावखौबो खुलुमाखै दिनै। मुजाया दासो खुदा आङो खिनानै दोनजोबदों। पुरिया गलांजोब्बाय ने पुरिया। खिथावनो गैला। मायबा थाङो। मोदोमदो खोमा। औ बार्थडेनिखौनो दासो खुलुमदों। आबैयालाय आबैयाबो खुलुम। बार्थडेनिखौ जाखां लोंखांसो खुलुमबाय जोंहा। बेखौ लायफैदो, आयंखौबो खुलुमफैदो, फैदो बाबाखौबो। आयंखौबो मामिखौबो। दे खुलुम बाबाखौबो दे। माबा बिफायाबो बोरबो होबायबायहाय। होनो रोङाहाय बेंग्रासो। लेंग्रायाथ' दे आयंखौबो दे। दे गंनानै खुलुम खिथाना होआ। दे दे आयै जै सोरजिगिरि दे। खोथा फि खोथा बखदे। आयौ फुगार होलायबाय। मा खालामबायगोन बे?